मा फोरमायगोन सार दिनैनि नैबे नोंथांमोननि हाबाफारिनि गेजेराव गिबि गिबियावनो आङो जोंनि नैबे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगाव दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनि खुंगा 40थि बोसोरसालिया जथुम्मा लाइमोन माइनाव अजा आफादनि बे जथुम्मायावहाय दिनै जों नैथि हाबाफारि बे हाबाफारियाव जोंनि लेंहरनायाव बाहागो लाफैनाय नोंथांमोननिसिम जोङो गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय जासिदों आरो नोंथांमोननि सोलोंनायखौ नायग्रा साफ्रोमबो बर' रायजो राजासिमबो कारिगाव दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै आङो अननाय सिबिनाय जासिगोरनाय थाबाय जे जोंहा मैयानिफ्राय दिनैसिम 5 आरो 6 फेब्रुवारि 2026 बे कारिगाव दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादा मोनसे बोसोरारि जथुम्मा जाबाय थादों। बे जथुम्मानि गेजेरजों मैया 5 थारिखआवहाय जोङो मोनसे थान्दै मेलनि गाहाय आलासि हिसाबै जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि आफादगिरि मानगोनां देलामांग्रा गयारि सारखौ लाबोनानै जोंनि कारिगाव दख'रानि सिङाव बुलि बाथौ सिबियारिफोरनि थाखाय बिथांनि रावजोंहाय जोङो मैया थान्दैयाव गोबां माखासे बाथ्रा जों मोनथिनो मोनबाय। बाथौखौ बोरै सिबिनांगौ, बाथौखौ बोरै खुलुमनांगौ, बाथौआ मुलुग दरबाराव माबायदि जायगा मोननांगौ, बेफोरनि थाखाय जोंनो मैया गुवार आरो गोलाव गेबेङै मैया मानगोनां देलामांग्रा सारा जोंनो बेखेवना होलांबाय, फोरमायलांबाय। बेनि थाखाय सारनिसिम धन्यबाद। आरो बेजों लोगोसे मैयानि थान्दै मेलावनो क'क्राझार जिल्लानि माइनावनि आफादगिरि दुगिस्रि बसुमतारी मेदामाव फैनानै जोंजों बाहागो लानानै गोबां बेसेन गोसा बिबुंथि लांदों। आरो दिनैनि नैबे नैथि हाबाफारि 6 थारिख फेब्रुवारि 2026 बेवहाय मा होनो जोंहा दिनै गेवलां मेल, बे गेवलां मेलावहाय दिनैहाय जोङो आलासि हिसाबै जों मोननो हादों जोंनि बिटिसिनि दानि बिटिसिनि चिफनि अनजालि बिसि मुस्रिमा सेउलि महिलारि ब्रह्म बिथाङा दिनै बेवहाय जोंनि बे नैथि हाबाफारिनि मोनसे बाथौनि खेराइ आरो गारजा बे गेवलां मेलाव फैनानै जोंजों बाहागो लाफैनानै बाथौनि बेख'यै गोबां आरो मोजाङै जोङो बिबुंथि लांबाय, मोजाङै बुजायलांदों। जोंनि बाथौआ अराय सम सारा बुहुमाव मोजाङै मोजां जाहाथे आवगायलांनो हायो आरो बेजोंनो जोंनि गासैबो गाननाय जोमनाय दामनाय देनाय गासैबो रिति नितिफ्रा आवगायलांनो हायो। बेखिनिखौ दिनै बिथाङा जोंनो मोजाङैनो रायजो राजानो बेखेवना होलांबाय। बेनि थाखाय जोङो थेंक्स होदों। आरो बेजों लोगोसे जोंनिनो नैबेहाय आरो जर'खा आलासि थांखि जानाय आलासि हिसाबै आरो जों लेंहरनाय नुजाफैनो हाबावदों डक्टर बारदैसिला नार्जारि। बिथाङा बाथौ धोरोमजोंनो मोनसे फिस्टि खालामनाय, बिथाङाबो दिनै बाव बाहागो लानानै दिनैहाय जोंनि बाथौनि जे गुदि बाथौनि माखासे रिति निति, बाथौनि जिहेथु माखासे फिलसफिफोरनि बाथ्राखौ दिनै बिथाङा बेयाव बाहागो लानानै रायजोफोरनि सिगाङाव गेवलांनि मेलनि गेजेरजों मोजाङैनो बिबुंथि लाखिलांबाय। दिनैहाय खोब मोजां मोनदों। दिनै जों जिखिनि लुबैनाय बिबुंथिगिरिफोरखौ जों मोजां मोननानै जों दिनैहाय रायजो राजानो फोरमायनो हानायनि थाखाय कारिगाव दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादा गोजोननाय मोनदों। आरो नोंथांमोननि सोरनिनि गेजेरजों दिनै जों बेखौनो फोरमायगोन जोंनि नैबे गुदि, जायखौ जों बुंनो थाङो दाउसा फारौ हानानै होग्रा, बे धर्मआ जि समाव बे प्रिथिबियाव मानसि माहारि हिसाबै बर'फ्रा जन्म जादोंमोन, बै समनिफ्रायनो बे धर्मआ माने फैफाखादों। बे बाथौखौनो दिनैनिफ्राय बै बर'फ्रा सिबिबोदों। बे सिबिबोनाय, बे फालिबोनायखौ सोर लाबोदों, सोर दैदेनबोदों, बेखौ जाहैबाय गोदोफोर जोंहा अजाफ्रासो बे बाथौखौ फोथां लाखिदों। अजाफ्रासो दिनै फुजा होयै लाखिदों। नै जों मैया दाख्लैसो मोनसे बाथौ आफाद दानानै लादों। बेनिफ्रायसो दिनै बे बाथौ आफादनि दानायनि गेजेरजों जोंनि गोदोनि जिथु सिबिबोनाय रिति निति बेफोरखौ दिनैसो गाबोनसो जों साबना हामना खालामनानै दिनै जों मोनसे मोजां मोनसे परिबेसाव फैबाय। 100आव गैयाब्लाबो 90% जोङो दिनै बे बाथौखौ फोसाबनायाव फैबाय। दुलाराय गुदि बाथौ आफाद, बुलि बाथौ आफादाबो दिनैहाय सारा आसामाव दिनैहाय गोबां डिस्ट्रिक्ट जाबाय। बे गोबां डिस्ट्रिक्ट जानायनि गेजेरजों जोंनि बे गुदि बाथौ आफाद, बुलि बाथौ सक्ति फुजायाबो दिनै मोनफ्रोमबो जिल्लायाव दिनै गोसारनानै दङ। दिनै जोङो जोबोद मोजां मोनदों। आरो दिनै फारसेथिंहाय जोंनि नैबे बाथौनि धोरोमनि गेजेरजोंनो दिनैहाय आसाम सरकारा, बिटिसि सरकार मानगोनां हाग्रामा महिलारिनि दैदेननायनि गेजेरजोंनो 2018आवहाय मोनसे मागनि नैथि मंगलबारावहाय
बेवहाय मोनसे जोंहा बाथौ गोथार सान हलिडे हिसाबै दिनै जों बिटिसिआव फालिनो मोनसे खाबु मोनबाय। बिनि थाखायनो आसाम सरकारनि मानगोनां डक्टर हेमेन्त बिश्व शर्मा सारखौ जों धन्यबाद होदों। बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा मुलि सारखौ जों धन्यबाद होदों। आरो बे हलिडेया जाहाथे जोंनि बिटिसिआवल' जाया, जों लुबैदों सारा आसामाव सारा इण्डियानाव जाहाथे बेखौ आरोबाव फेहेरलांनो हायो, बेखिनिखौ जाहाथे अराय सम मदद होलांगोन। बिनि थाखाय जोंनि बुलि बाथौ सिबियारिफ्रा बेखिनि सारा इण्डियानाव बे बाथौ सानखौहाय बाथौ हलिडेखौ मावफुंनो थाखाय जाहाथे खामानि मावनो हायो, बेखिनिखौ लुबैदों। आरो बे ससियेल मिडियानि गेजेरजों जों खावलायगोन, जोङो दिनैहाय आरोबाव जोङो दिनै माखासे जोंनि बाथौखौहाय इजि मोननो थाखाय मोनसे जोंहा कलम मोनबाय। बे कलम मोननाया गैयाब्लाबो 2027नि गेजेराव माखासे खामानिया सेन्सासा क्लियार जागोन। अब्लाना जोंहा अफिसियेलि माखासे डकुमेन्टसफ्राव जोङो सानसे समाव अनेक सोदोबजों नाम लिरनांगौमोन। एबारावहाय जों बे सोदोबखौ जों लिरनो मोनला। बाथौ हिसाबै जों बाथौ इजिम हिसाबैनो बाथौ कलम हिसाबैनो जों लिरनो मोननाय जासिगोन। बिनि थाखायबो जोङो आसामनि मा होनो भारतनि RGIनि जिहेतु अफिसारफोरखौ जोङो दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय जों थेंक्स हरदों। आरो बेखौ फुलफिल खालामनायाव मावफुंग्रा जोंनि बाथौ फोनांजा आफादनि जोंनि मानगोनां दानि बाथौ फोनांजा आफादनि मा होनो जोंहा आफादगिरि दङ जोंहा रुबिराम नामसियारि। आरो बेजों लोगोसे बेखौनो मावफुंनो थाखाय जोङो बाथौ फोनांजा आफादनि चिफ कनभेनर बिथां मा होनो गणेश दैमारि बिथांमोननि दैदेननायाव नैबे इजिमा दिनै जाफुंबाय थादों। बेनिखायनो आसामनि धोरोम आफादफोरा बाथौआ जोंनि जिखिनि लुबैनाय, जोंनि जिखिनि हास्थायनाय, बे बाथौनि रिथि निथिया अराय सम बे मुलुग दरबाराव मोजाङै मोजां आवगायलांथों, आं बेखिनि खावलायदों। आरो बेजों लोगोसे नैबे जोंनि बाथौनि जिहेथु मोनथाम गाबनि फिरफिलानि सिङाव थानाय साफ्रोमबो बर' रायजो राजा बाथौ सिबियारिफोर नोंथांमोनखौहाय गोसोखौ हमथानानै जोंनि बाथौखौ अराय सम मुलुग दरबाराव मोनसे ग्लेमार हिसाबै जोङो सिलायाव दोनालासेनो गुबुन टाउन सहरफ्रावबो जोङो सिबिनायखौ जोङो फालिलांनांगौ। बेनि थाखायनो बाथौनि फिरफिलानि सिङाव थानानै बयखौबो मावफुंलांनो थाखाय आङो बयखौबो खावलायहरनाय जाबाय। मा थांखि लादों नोंथांमोनहा जिहेतु थान्दै जोंनि नैबे मैयानि जिहेतु थान्दै मेलाव जों थांखि लानाया बेनो जाहैबाय, जोंहा थांनाय बोसोराव जों जिखिनि माखासे सेन्ट्रेल मा होनो डिस्ट्रिक्टजों आरो जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव माखासे दख'राफोरजों आरो मिरुनि माखासे खामानि मावनायफोरजों जोंनि बोसोरसेयाव जों जिखिनि दख'रा हिसाबै जों जिखिनि मावफुंनांगौ, बेखिनिखौ जों जिखिनि मदद होनांगौ, बेखिनिखौ जों हानायखिनिखौ जों मदद होदों। आरो जिखिनि रां रुफा रिथि बेफोरबो जोंहा साक्सेस जाबाय। आरो एबारनि गोदाननि नैबे बोसोरावहाय जोंहा माखासे मावनांगौखौ जोङो माखासे 9टा 10टासो जोङो थांखि लादों। गिबियावनो जोङो ओरैबायदि थांखि लादों, थान्दै मेलनि गेजेरजों जोंनि नैबे नैथि मंगलबारावहाय, मागनि नैथि मंगलबारावहाय बे गोथार बाथौ सानावहाय जोङो गासैबो बुलि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनि गामियावहाय मोनसे बाथौनि फिरफिलाखौ बरायहोनांगौ, बे मोनसे थांखि लादों। बेनिफ्राय जोंनि माखासे लिरनाय आरो फरायनाय HSLC पास जानाय जोङो माखासे टप 5आव थांनाय जोङो फरायसाफोरखौ जोङो कारिगाव दख'रानिफ्राय मान बान्था बावनाय हाबाफारि लादों। बेनिफ्राय कारिगाव दख'रा हिसाबै जोंनि माखासे मा होनो फान्जामुथि जायखौ केलेन्डार, बे केलेन्डारखौ दिहुननो थाखायबो जों मोनसे थांखि लानाय जादों। आरो बेजों लोगोसे लाइमोन आफादनि माखासे आपिल खालामनाय बादिनो नैबे जोंनि कारिगाव दख'रानि सिङावहाय जोंनि माखासे मावबोनायनि माखासे जारिमिनखौ दोनलांनांगौनि थाखाय, बोसोर मावनाय जारिमिनखौ दोनलांनांगौनि थाखाय नैबे कारिगावनि मोनसे मुं दोननानै मोनसे लाइसि दिहुननायनि थाखाय बेयाव थांखि लानाय जादों। बेखौ जों पास खालामबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादा जाहाथे बर'फ्रा गोदोनिफ्रायनो खेराइनिफ्राय फैफानाय जोंनि दामजु जाहाथे खाम, जथा, सिफुं बेखौ लानानै जोंनियाव कारिगाव दख'रायाव माखासे फोरोंनाय माखासे हाबाफारि लादों। बेजों लोगोसे जोङो बेखौ दिनै थांखि थिखांना लानाय जाबाय। आरो थिग बेबादिनो जोंनि माइनाव, अजा आफाद आरो लाइमोन आफादा जों ज'यैनो नैबे गोदान बोसोरावहाय जोङो मोजाङै खामानि मावनो थाखाय माखासे 9टासो जों थांखि थिखांनानै लानाय जाबाय। बेनिखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो जोंनि मिरुनिफ्राय आरोबाव माखासे नैबे फैगौ फेब्रुवारिनि 11, 12, 13आवहाय 14आवहाय जानो गोनां जाहाथे
दुलाराय गुदि बाथौ आफादनि माखासे थार मिटिं सेसनावहाय बाहाय गोबांथार आरो मोजां मोजां माखासे थांखि थिखो जानाय जाबावगोन। बे थांखि थिखो जानायनि गेजेरजों जोंनि कारिगाव दख'राय माखासे मिस लाबोनायनि गेजेरजों आरोबाव जोङो मोजां मोनसे खामानि मावफैनो हाबावगोन जोंबो मिजिंथिदों। जों नोंथांमोननि सेनेलनि गेजेरजों दिनै आं खावलायनो लुबैदों। बिनि सिगां आङो जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि आफादगिरि मिरुनि आफादगिरि नेहाथारि सारमोननिसिम निमाहा बिग्रोनाय थादों। अब्लाबो बिनायनि ओंथियानो जाहैबाय जे नैबे कारिगाव दख'रानि दिनै बे मेलनि गेजेरजों आङो बेखौनो बुंगोन जे जोंहा फैगौ 11, 12, 13 थारिखआवहाय जोंहा मोनसे सानब्रैनि हाबाफारि लादों। बे हाबाफारियावहाय जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि गोबांथार माखासे खामानि मावनांगौनि थाखाय बेवहाय सावरायनाय जागोन आरो बेजों लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमेन्त बिश्व शर्मा सारा फैगोन आरो बेजों लोगोसे बिटिसिनि चिफ बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सार थांगोन। बेजों लोगोसे आगुनि बारग' बिटिसिनि चिफ प्रमद बर' सार थांगोन। बेजों लोगोसे बिटिसिनि एमएलएफोर मिनिस्टारफोर फैगोन। बेजों लोगोसे बिटिसिनि एमफोर थांगोन। बेजों लोगोसे अपोजिसन पार्टिनि एमसिएलएफोर थांगोन। बेजों लोगोसे बिटिसिनि दानि सरकारनि एमसिएलएफोर थांगोन। माखासे समाज सेबकफोर थांगोन। गोबां माखासे पिएइचडि खालामनाय डक्टरफोर थांगोन। नेपाल आरो भुटाननिफ्राय दिनै गोबां बाहागो लाफैगोन। दिनै नैबे जोंनि खुंगा 40थि बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों आं दिनै बेखिनि मेसेजखौ दैथायहरनाय जाबाय। इयुनावहाय आफा बोराइ बाथौआ जोंखौ बेबादिनो ज' खामानि मावनो थाखाय जाहाथे खाबु होयो, मोजाङै मोजां आवगायलांनो जिउ खुंनायाव मदद होयो। बेखिनिखौ आफा बोराइ बाथौनाव आर'ज खालामनानै आं बेखिनि बुंनायखौ दोनथ'नाय जाबाय। खोब नोंथांमोननि नैबे कारिगाव दख'रा जिहेतु गुदि बाथौ हिसाबै नैबे लामा सेरावनो गोलैयो। जिहेतु बाहाय गोबां थांलाय फैलाय सुबुंफोरा जिहेतु बे लामाजों थांलाय फैलाय नुलाङो। जिहेतु बे नोंथांमोननि जिहेतु दख'रानि जे गुदि बाथौ बेहाय माखासे बाउन्डारि गोनांथि जानानै दं। बे बिथिङाव माबाफोर खामानि मावनांगौ दं नामा? खोब मोजां सोंलु। बियो कारिगाव दख'रानिल' बे मोनसे थानसालि नङा। बे थानसालिया जाहैबाय अल आसाम दुलाराय गुदि बाथौ आफादनि हेडकुवार्टार। बेजों लोगोसे रिसार्च सेन्टार। बेयो बे थानसालिखौ कारिगावनि नंला। बेवहाय नोंगौनो सोंनाय बादिनो दिनैहाय नैबे जों वाल बाउन्डारि नांगौ। दा बेखौहाय जोङो दानि बिटिआरनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा वाल आरो मेन गेट आरो बेजों लोगोसे माखासे जोंनि रिसार्च सेन्टार आरो माखासे लांदां अपेन सेसन कमिउनिटि हल बायदि मैया प्रजेक्टखौ लानानै जोङो बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारनो जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि मिरुनि आफादगिरि नेहाथारिनि दैदेननायनि गेजेरजों जोङो गासै 26 क्रर माखासे सामथिं जोङो माखासे मा होनो बेखौ मेम'रेन्डामजों गथायबाय, मोनसे आपेल खालामबाय। दा बेनि गेजेराव जों मोनथिदों, जों खोनानो मोन्दों जे बे 26 क्ररनि गेजेरावहाय हाग्रामा महिलारिया नैबे 2026 आरो 2027-28नि गेजेरावहाय जोंनो 7 क्रर 7 कौटि थाखा होनो होननानै दिनै जोङो सारनिसिम सारा जोंनो मेसेज हरदों। दा बेखिनि जुदि सारा बुंनाय बायदि जुदि खामानि जाफुङोब्ला नों सोंनाय बायदि नैबे वाल बाउन्डारिबो जागोन, मेन गेटबो जागोन आरो गासिबो जागोन। बेखिनिखौ जोङो मोनथिगौ। बेनिखायनो आसाबादि खालामदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा नैबे जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि गाहाय मावख' बेखौहाय जाहाथे थाबैनो मदद होनानै साक्सेस महर मोनहोगोन। बेखिनिखौ आं मिजिंथिनाय थाबाय।